Baiklah, tini edisi ini Honorable CM Saniago relief fund bagai rang 51,000 थानाय 3-4 दिन धरे जे वाति भाई कौमा कामिनी बरो लुकरो कृषक ताई साधारण बरो जेबे आबाद दुलुक लाइखा बरि बागै साइजर राबागै जों अरांनो रोखा अरां सिनि हुबा बेदिगो साख्रि खाय तंनाय सिनि जत अफिसार रक स्पेशली प्राय 52 जना मतो सिनि अफिसार रक कृषि अधिकारी रक फान्डिं खायै बर कन्ट्रिबिउट खायनो बागै जोंनो रैमानो बन्द सिनि अनरेबल सीएम टिटिडि सिनि सुनो लेखना हामबाय रेखा सिनि हुबा बेदिगो जरा अफिसार खाय तंनाय रक जे जागा तिनि और सुनो माने सिनि माध्यमे जों फाइनान्शियली सापर्ट खालामनो बागै सिनि एडिसिओ तंनाय जत ताखुनो बागै अ हामनो जराबो बन्द बागै बसनो लेखा हामबाय रेखा ताई जोंबो हाममारु सिनि ताखुनो ताई बुकसनो जे जोंनो जेबे सुबावै अ फान्डिं खालामनो बागै आसनो बहुत डिपार्टमेंट থেকে দেখা अब डिपार्टमेंट बोलते न जों तो जतन हुबा बेरागो सामने खाय जों 52 जना आपातत जों आपातत रा खाता कन्ट्रिबिउशन खाय जों दिनै 51,000 एडिशननि अनरेबल सीएम सानियाबो ना एग्रीकाल्चर नि जे स्टाफ दंनाय दा ना फरेस्ट डिपार्टमेंट आमपि एग्रीकाल्चर जे डिपार्टमेंट जे काम खायनाय न जे एग्रीकाल्चर जे प्रोग्राम स्टेट नि अफिसार दा आमाबो नं बिसिनथि आं कोनो गगनं सङो ताइबो जारा खाखा बरो एडिसिओ साख्रि खायनाय न बा स्टेट साख्रि खायनाय एडिसि एलाका ताई जनरल एलाकाव जे आथिखाय बियाल बोलते प्राय तंखा बुलतो प्राय तंखा दरनो सुबाना बागै बरबो पुस्काम खायतोना हामबाय जतन लंखा आनि सिमुंखाय आं मरो एग्रीकाल्चर किउ जेबा आंखौ खंताबो आं स्टेटनि न कसा जों स्पेशली तिनि आसके तंथका कारण का जों जे सुबामानि आबो सिनि गुबा खाने याक्ति आं सीएम सानियाबो जों याखनागै जों जत अफिसाराव बोलबाय ब्रेखे जा जतना हामबाय